बर' কথাটো বেলেগ বৰতো নিদিব এজন দুজন দালালি আছে হিহত দিব যি দালালি বিলাকে দাবী ধমকি দি পেলাই সদায় মানে সংসাৰ খাবলৈ ভাল পায় বিপিএফ আজিকালি মানে এই ৰিফাইনৰ তেলত পাপৰ মানে ভাজা নিচিনা খৰখৰীয়া হৈ গৈছে আৰু এখন जों देरहाखाबाय मानोना बिपिएफआ सोरबा मुसलमानखौ सिगिदोंमोन सोरबा आदिबासिखौ दम होदोंमोन पलिटिक्स इलेक्शन बा माबा माबिफ्राबो सफैजेनलायबाय बा गावजों गाव खुद्रिलायनाया एबारावहाय जोङो मा नुसिनगोन खोनानो मोनगोन एबारावहाय इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन जायया केन्डिडेट जाया मानो बिपिएफनियानो होन इउपिपिएलनानो होन बै केन्डिडेटनि बेकग्राउन्डआ बै जा उनावहाय मावनानै थांखांनाय जाथायफोर बेफोरखौ जों खोनासंलायनो मोनलायसिगोनलाय बा जोंफोरसो बुंनांगौआ थोलायबायलाय नङा होमबा बेफोरबायदि आरोखि जाय हक इम्पर्टेन्ट नङाब्लाबो जों नैबे फेरेंगानि माखासे बाथ्रा बिपिएफनि सायाव माबायदि सोंखारिदों बा माबायदि बाथ्रा बुंदों ना नङा होमबा जों बेखौ एसे खोनासंनानै लानो जायहा केन्डिडेट जागोन बेचेलर समाव माबायदिमोन बेफोर खोथायाबो ओंखारलायो बिनि उनाव इउपिपिएलआव थांखांनानै बियो मा मावदों बा बिपिएफआव हाबखांनानै मा मावदों नै बेफोरबायदि खोथाफ्रा ओंखारलायलायगोन बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोखि खोनासंनो बिराद जरदार मोजां जागोन आरोखि दा जों बर' रायजो राजाफ्रा बेफोरखौनो बा मालाबा बिराद इन्टारेस्ट होनानै गोसो होहाबनानै खोनासङो आरोखि खिन्थु पलिटिक्सफोरनि बाथ्राफोरखौ बांद्राय दाला आं बुङो सोरबाया व्यक्ति हिसाबै मोजां मोनोब्ला बे आलादा बाथ्रा खिन्थु बिथांमोननि खोथाखौ लानानै जुदि जोङो माहायबा ना एकदम गोजावथारगोन पलिटिक्सआ नंगौ नांगौ जोंनो बेफोरनि नलेजखौबो जों लानांगौ पलिटिक्सनि ओमफ्राय पलिटिक्सआ मोजां बाहायोब्लाना ओरैबायदि मोजां जिनिस माने मोजां आरोखि जेनेबा नोंनि ब्रेन आंनि ब्रेन बैनि ब्रेन एकदम सार्फ खालामनानै होयो साफा खालामनानै होयो आरोखि एसे माने मा होननानै बुंगोन बिदिखौ फोसाबनानै होयो एसे एनै हें जाना थानायफोरखौ क्लियार खालामनानै होयो खिन्थु जोंनिया मा बर'फोरनि पलिटिक्स नालाय बांद्राय गोरोंद्रायबो होनो हाया माने जाय एसे गोरों बियो गावखौ अभार माबा खालामना लानानै स्रि थायो सोरखौबा थुखुनानै होयो ओमफ्राय बैसोर स्रि थायो आरोखि जाय हक जों नैबे रनजित बसुमतारीनि ना बिपिएफआ बेबारावहाय जेबो गैला बा पापरफोर बायदि स्रेमल' गेस्रेम जोबलांबाय लासै जोबनो थांगासिनो दङ ना बेफोरबायदि बाथ्राखौ जों एसे खोनासंनानै लानि लोगोसेयाव बिपिएफआबो बुंगोन इउपिपिएल हिसाबै मा मावदों थारैनो नंमारगौ मा मावदों होननाया नंमारगौ बियो दिनै बिपिएफ इउपिपिएल हिसाबै बोसोरसेयाथ' बिसिना कर'नाजों थांबाय बोसोरनैयाव दिनैहाय माखासे बिथिङाव नैबे बिक्रम दैमारिनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि आफादगिरि बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ जुदि नायोब्ला थारैनो दिनै इउपिपिएलआ बैफोरखौ मावनो हायाखै बा सुफुंनो हायाखै दिनै जाखिनि मावदों गामि ओनसोलाव एसे एनै अन्थाइ गारदों सेन्ट ग्रेभेल एकदम भुटान बर्डार बबेबा जायगायावहाय बेफोरबायदि मावनायखौ नुदों मावाखै नङा बोसोरनैयाव बिसोरबो हानायमानि नाजादों खिन्थु बिबारनि मोदोमनायजों बा सेनजों बिथांमोना बारा इउपिपिएलआ मावनो हायाखै खारन बिजेपिनि माखासे पारमिसन नङाब्ला बिथांमोना मावनो हाया बे टाइप जानानै दङ जेखियानो जादोला इउपिपिएलनि इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो बा जेरैबायदि बाथ्रा बुंनाय ना बेफोरखौ नायोब्ला जेन बिपिएफआनो जोबथारबाय बेफोरबायदि आरोखि बबेबा राजनितिक हान्जाखौ फोजोबनो हानाय बा फोजोबथारनाया बबेबा दलखौ फोजोबथारनाया गोरलै बाथ्रा नङा खोथा बाथ्रायै जों फोजोबजोबनो हायो माखासे बिथिङाव माब्लाबाबो फोजोबनो हाया बिपिएफआबो दा सानथोन इउपिपिएलखौ फोजोबनोसै हाया मालाबाबो खिन्थु दा जों जेसेबां आं अन्तत गामि बिथोराव जेसेबां हाबनानै गिदिंनानै मोननाय ना रायजो राजानि बुंनाय फ्रायानो बिपिएफनि जानानै माखासे बाथ्राखौ बुङो खोनासङो आंनि बाथ्राल' नङा बियो कयेकजन नङा बर'नि गामिनि
प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा गामि ओनसोलावबोथ' एथ्रब अबुजन अगियान मानसि गैया फ्रायानो गामि ओनसोलावहाय मोजां शिक्षित थान्दा सिदा बाथ्रा बुंग्रा माने बांद्राय थगायनाय बाथ्राफोरखौ जों खोनानो मोना बिथांमोननिफ्राय सिदा सिदा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो ए हिसाबै बिपिएफनि जानानै फ्रायानो बाथ्राखौ बुङो नंगौ इउपिपिएलआ जों सोलायनाय नांगौ होननानै सोलायहोदोंमोन गेजेराव सोलायबो होबाय किन्तु जों जाथि हिसाबै जों मा मोनखो बोसोरनैयाव होमबा जों बोसोरनै दंबावो बे बोसोरनैयाव जों रायजोनि मा खामानि मावगोन नै बेफोरबायदि साननाया फैदों थ' बिदिब्ला रनजित बसुमतारी इएमनि बिआर फेरेंगा बिथांनि बुंनायखौ जों खोनासंनि बेवहाय जोंनि समाजा सांग्रां जानांगोन मानोना टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन बे 34%निनो 14%आ अलरेडि माने डिस्ट्रय जाखाबाय दा 20% जोंना हाग्रा दंबावो 20% हाग्राखौ जोङो माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनिसो जों दा टारगेट लानांगोन मानोना थांनाय 17 बोसोराव हाग्रा सिफायनायनि जाहोनाव जोंनि दैनि लेभेला 6 फिट गाहायाव थांबाय थारमाने बिफां लाइफाङा जोंना रानलांनो थांगासिनो दङ बालाहामाफोर बायदि जोंनि हालामा जानो थांगासिनो दङ नंखायनो बर'लेण्डखौ मोथांखोर बर'लेण्ड होननानै जेराव मिन्थियोमोन दिनै बेखौनो मिन्थिहोनो थाखाय जोङो इन्टारनेशनेल सेमिनार बायदिसिना जों लागासिनो दङ इन्टारनेशनेल कनफारेन्स इन्टारनेशनेलि जोंनि थुनलाइ बादायलायनाय आयदा बेफोरखौबो जोङो लादों बेफोर गासैबो थांखियानो जादों जोंनि हारिया जे जोंनि समाजा जे बिटिआरआ जे गोजौ थाखोनि गोजौ मानदान्दानि बेखौ जों दिन्थिनो थांदों आरो पेरेलेलि जोंनि इडुकेसनखौ खोब गुरुत्त होदों मानोना बर' हारिया जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे गिदिर हारिमोन जाय हारिनिफ्राय आर्किअल'जि एस्ट्रलजि फरायनो थाखाय पृथिबिनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा जोंनाव फैयोमोन बे एस्ट्रलजार बर' हारिया जाय एस्ट्रलजिखौ नायखांनाय अख्रां बिद्याखौ बर' हारिया मास्टारमोन बेखौ होग्रा बर' हारिया दिनै जोङो गोग्लैसोनानै थादों बेखौनो बर' हारिखौ गोजौसिन मोनसे हारि हिसाबै दैखांफैनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि बर'लेण्ड सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो जाय खामानिया बड'फा इउ.एन. ब्रह्म आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि सानस्रिजों संदानदों লোকসভাটোতো আমাৰ চিন্তা কৰিবলগীয়া একোৱেই নাই কিয়নো লোকসভাৰ প্লানটো আমাৰ হেড আমি এতিয়া চিন্তা কৰিছোঁ আমি যে ইয়াৰ পৰা জিকি গৈ আছোঁ জিকিছোঁৱে আমি অলৰেডি ডিক্লাৰেশ্যন হ'লে বাকী আমি জিকি গৈ পেলাই আমাৰ যিজন MP হিচাপে দিল্লীত কালি পৰহি গৈ থাকিব সেই MPজনে আমাৰ BTC অঞ্চলখন BTR অঞ্চলটো কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি প্লান পৰিকল্পনা কৰি আছোঁ जों देरहाखाबाय मानोना BPFआ सोरबा मुसलमानखौ सिगिदोंमोन सोरबा आदिबासिखौ दम होदोंमोन सोरबा बर'नि सासे बिमानि सानै फिसाखौनो डिभाइड खालामनानै गावसोरो राज खालामदोंमोन সেইটোতো আজিকালি সব বুজিয়ে পাইছে গতিকে কোনো মুছলমানে BPFক ভোট নিদিয়ে কোনো অনা বড়োৱে BPFক ভোট নিদিয়ে বড়ো কথাটো বেলেগ বড়োটো নিদিবই এজন দুজন দালালি আছে সিহঁত দিব যি দালালিবিলাকে দাবী ধমকি দি পেলাই সদায় মানে সংসাৰ খাবলৈ ভাল পায় পইচা আৰ্জিবলৈ ভাল পায় তেনেকুৱা ব্যক্তিয়ে BPFক দিব BPF আজিকালি মানে এই ৰিফাইনৰ তেলত পাপৰ মানে ভাজা নিচিনা খৰখৰীয়া হৈ গৈছে আৰু একো নাই